लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर दिनै बर'नि मोनसे गोदानै फैनाय एबा गोदानै दिहुनजानाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव गोदानै नोंथांमोननिसिम गोदानै आपडेट्सखौ लानानै फैलायबायदि लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर बे गोदानै फैनाय एबा गोदानै दिहुनजानाय अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसोम जोमै 3 लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ सिगांनि पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ नायनानैनो। ओमफ्राय दायो बावैसो बेसेबांबा गोबावनि उनाव दायो उदाङै पार्ट 3 खौबो जोंनि गेजेराव रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। नोंथांमोना दासिमबोहालागै सोर नायाखै एबा नुवाखै थाबैनो रिकेस अफिशियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ जोबोर नायनो मोजां जादों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों होननानै बुङोब्ला रिकेस, लतिफ, रशना आरो खखालि बिथांमोनानो दे लोगोफोर। आरोबाव स्क्रिप्ट आरो डिरेक्सनखौ होदों लतिफ दे लोगोफोर। आरो लोगोसेबाव डाइरेक्टर हिसाबै रोमै बसुमतारी आरो डिअपिखौ खालामदों बिथां लतिफआनो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि गुबै मेथाइखौ रोजाबदों बिथां मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रिमाल दैमारी आरो पुर्णिमा बिथांमोनानो रोजाबदों। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ बिथां रिमाल दैमारीनि मेथाइ रोजाबनाया जोबोरैनो मोजां जाखायो होननानै। बेनिखायनो नोंथांमोना सोर बे मिउजिक भिडिअखौ नायाखै नायहैनानै लाबानो जाबाय। बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ रमान्टिकखौ लानानै बानायनाय जादों दे लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना रिकेस अफिशियेल इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायहैनानै लाबानो जाबाय। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट्स भिडिअआ बेखिनियानोमोन। ओमफ्राय लोगोफोर खनसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होलांदो। बेफोरबायदिनो फैनो गोनां बर' एलबाम्स आरो बर' सावथुनफोरनि बागै सिगांग्रो नोंथांमोना आपडेट्सखौ मोननानै मिथिग्रोयो। लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।